खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सोरजि द क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनैनि माखासे निउस आपडेटफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे इउटिउब चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो भिडिअखौ जागायनोसै। सारदुवारा पुलिसनि सिग्रोमनायाव दाखालि बावैसो सासे बर' आइजोखौ गोदोना हास्रोदनानै बुथारनाय दायनिगिरि उदय राभानि न'नि उसुंनिफ्राय गंसे आखाइजों बानायनाय सिलाइ बोखांनो मोननाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि जाथाया दायो गोबांनिफ्राय गोबां गाज्रि थासारियाव जालांबाय थानायखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला दाखालि थांनाय साननैसो सिगां सासे बर' आइजोखौ उदय राभा मुंनि सासे दुथां सुबुङा गोख्रों गोबौ हाथियारजों गोदोनायाव हासोरनानै बुथारनाय जादोंमोन। जायखौ नोजोर बोनानैनो दायो सारादुवार पुलिसआ गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारि आरो सोंनाय फिननाय हाबाफारिखौ सोलिहोगासिनो दङ। बेबायदि जाथायावनो लोब्बा थानाय उदय राभा बिथांनि न'नि उसुंनिफ्राय थारैनो गंसे आखाइजों बानायनाय सिलाइखौ बोखांनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों आरो बे सिलाइखौ लानानैनो दायो गोबांथारनि गेजेराव बायदि सोंलुफोरा सिखांबाय थादों आरो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन उदय राभानियाव सोंथि सोंनायफोरा जागासिनो दं आरो नायबिजिरनाया दायो गोख्रोङै सोलिगासिनो दं होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों आरो मिथिनो मोनबावनाय जादों। क'क्राझार सोहोराव आरो सिखावनि जाथाय सोमजिनायखौ नुनो मोननाय जादों। सिखावआ गासै 2,15,000 रांखौ लुथिनानै लांनायखौ मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आथिखालाव क'क्राझार सोहोराव सानसेनि उनाव सानसे बेबायदिनो सिखावनि उत्पातआ बांबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। थांनाय माखासे सान सिगांबो बेबायदिनो दाब दाब बेंकनिफ्राय थाखा बख'नायखौ नोजोर बोनानै सिखावफोरा लानानै खारनाय अदेबानि सिखाव खावनाय जाथायफोरा सोलिबोबाय थानाय बायदिनो मैयाबो आरोबाव मोनसे गिख्रंथाव सिखावनि जाथाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला सासे रेन्जारआ अफिसियेलि लेबारफोरनो होनांगौखौ नोजोर बोनानै गासै 2,15,000 रांखौ क'क्राझाराव थानाय जेडि रडनि इउक' बेंकनिफ्राय बख'नाय जादोंमोन। लोगोसे बे बख'नायखौ नोजोर बोनानैनो सिखावआ गारिनिफ्रायनो गासै 2,15,000 रांखौ खावनानै लाङो होनना मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसेनो सिखावआ गासै बेगाव डकुमेन्ट्सफोरखौबो लानानै थांफाजोबो होनना मिथिनो मोनबावनाय जादों। लोगोसेनो बे जाथायखौ लानानै क'क्राझार पुलिसाव दैथायहरनाय जाबाय। अदेबानि क'क्राझार पुलिसआ दायो बेनि सायाव गोख्रों नायबिजिरनायखौ सोलिहोगासिनो दं होननानैबो मिथिनो मोनबावदों। क'क्राझाराव एबिएमसुनि मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि। बिथांमोनहा आथिखालाव समाजारि बेरेखा हाबाफारिफोर जेरै ड्राग्स जानाय, जौ जुवा गेलेनाय, बेनि अनगायैबो जौ जुवा गेलेनानै दायो रायजोआव दाब दाब जायगाफोराव जिनाहारि खालामनाय जाथायफोरखौ हेंथा खालामनानैनो हानजा सुरनाय हाबाफारिखौ लादों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बेबायदि समाजारि बेरेखा हाबाफोरखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा थांनाय 2005 मायथाइयाव जोनोम जानायनिफ्रायनो मावबोबाय थादों होनना एबिएमसुनि आथिखालनि आफादगिरि थाइसान हुसेन बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोख्रोङै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला थारैनो आथिखालाव समाजाव ड्राग्स जानाय, जौ जुवा बाहायनाय आरो बेनि अनगायैबो जिनाहारि खालामनाय जाथायफोरा बारानिफ्राय बारा जाबोबाय थादों। बेनिखायनो बेफोरखौ नोजोर बोनानै दायो दाबफा दाबनै जायगाफोराव मुस्लिम सुबुंफोरा खालामनाय जाथायखौ लानानैनो गासैबो हारिखौनो अदेबानि मुस्लिम जाथिखौनो दाय फोनाङोब्ला बियो जानाय नङा। बेनिखायनो बेयाव रावबो धोरोम हारि बासियालाफासिनो जिनाहारि खालामग्राया अदेबानि दायनिगिरिया दायनिगिरिखा जेरैखि जाया बिसोरखौ साजा होनांगौ आरो थाबैनो बिथांमोनखौ पुलिसफोरा जाहाथे जेलनिफ्राय हगारालासिनो गोख्रोङै जेलाव थानाय समावनो जेरैबायदि साजा मोननांगौ बेबायदि साजाफोरखौ थारैनो मोननो हानायनि बेबस्थाखौ आसाम पुलिसआ लानांगौ होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावदों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बिपिएफ राजखान्थि दोलोखौ लानानै गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मैया आथिखालाव दै बानानि जेंनाखौ नोजोर बोनानै सावरायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों।
जों बयबो मिथिगौ आथिखालाव दैबानाजों साग्लोबजानानै गुबुन गुबुन जायगायाव आसामजों लोगोसे बिटिआर ओनसोलावबो दाब दाब जायगाफोराव गोबां सुबुंफोरा धोन दौलत न' बां खहा जानांनायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो भुटान आरो अरुणाचलनिफ्राय फैनाय दैया बिटिआर ओनसोलावबो गोबांथार जेंना लाबोयो होनना बुंथिनायजों लोगोसे बेफोरखौ सुस्रांनांगौब्ला थारैनो बिगियानारि आदबजों सुस्रांनांगोन होननानै बिथाङा बुंथिनानै होदों। लोगोसेनो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौबो बिथाङा बुंथिनानै होदों दि थारैनो फैबाय थानाय बिसायख'थिसिम बिपिएफ राजखान्थि दोलोआ थाहैगोन ना थाहैया बियो मोनसे चेलेन्ज होननानैबो बुंथिनानै होदों। मानोना आथिखालाव बिपिएफनि दैदेनगिरि अदेबानि सापर्टार बिथांमोनहा बिसायख'थि जोबखांनायनि उनावनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरजों दायो जगाजग लानायफोरा सोलिगासिनो दङ होननानैबो बुंथिबावदों। बर'नि सासे मुंदांखा फेस्ला फावखुंगुर मेन्डेला ब्रह्मनि मेगनाव मोदै गनायखौ नुनो मोननाय जादों। जाहोना जाहैबाय मेन्डेला ब्रह्म बिथांनि बिफा मनसिं ब्रह्मआ मैया अरायनि थाखाय बे बुहुमनिफ्राय गोमोरलाङो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मेन्डेला ब्रह्मनि रुंसारि बिफाया थैजासिमाव गुबैयै गासै 95 बोसोर बैसो जाबायमोन होनना मिथिनो मोनबावनाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मेन्डेला ब्रह्मनि बिफाया मैया मोनाबिलि 7:30 अरायसमनि थाखाय बे बुहुमखौ नागारलाङो होनना मिथिनो मोननाय जादों। मेन्डेला ब्रह्मआ गावसिनि गामिनि नेम खान्थि बायदियैनो बिफाखौ अरायनि थाखाय बिदाय होनानै गोथैसालियाव सावहैनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसेनो बे जाथायखौ नोजोर बोनानैनो बर' सावथुन मुलुगनि लोगोसे गोबांथार दैदेनगिरि आरो सुबुंफोरा समाजारि बिजोंनि गेजेरजों गाव गावनि दुखुथिया मेन्डेला ब्रह्मनिसिम दुखुनि समाव बाहागो लाफाहरनायखौ नुनो मोननाय जादों।